बानायसो आं नोंसोरखौ नुब्लानो अनखांखां मोननाय जाबाय आं किन्तु नोंजोंनो दंमोन किन्तु नों मोनासैना बै माबाखैलै नों मोनासैना नोङो आंनो नांगौब्लानो बिबानो हरोमोन थेवबो मा होनना बिनोलै आङो थारमाने बानायसो ओइ माबाखौ मोनासैना मा माबा होनबाय दं नोंसोरालाय ओइ देख नोंसोरा सिदा सिदि बुङा मानो मा मोनासै मा बुंनो नागिरदों नोंस्रा मानो मिथिया नोंस्रा बै टिकेटखौ मोनासैना आं बिराद अनखांखां मोनो आंथ' नोंसोरजोंनो दंमोन टिकेट मोननायमोनबा दा आं मा बुंनो बिनोथ' सुबिदा जाथारबाय एक्सुवेलि बानायसो आं लोंग्रा मानसि मा नांगौ सिदा सिदि बुङा मानो नोंस्रा दा आंनो लोंनायनि नामाव 500 हरो 1000 हरो नोंस्रा मा हरो आं लुगैदोंमोन किन्तु नोंसिनाव आं बिनो हाया किन्तु सोलिबोबाय दं नालाय आगोलनि बायदिनो हरबा नोंस्रा मोजां जायो हरबा मोजां जायो किन्तु आमाइसोआ थां बिनिफ्राय आङो दा फैसा हरला नोंसोरा थांदो आङो फैसा होला आगोलनि खोथाया आलादा आरो नोंस्रा बिसि फिसा दङ फिसाजो सासे दङ नोंस्रा बेबायदि लोंथिंबाय थाब्ला न'खरा बोरै जागोन आं किन्तु दा रावनोबो हरा थांदो नोंस्रा थां आं बुजिबाय बानायसो माने आगोलाव जिखिनि हरदोंमोन नोंस्रा मोनसे थान्दायाव हरदोंमोन माने टिकेट मोनगोन इलेक्सन दारायगोनाव नङा बानायसो आंखौबो बुंनो हो दा टिकेट मोनासै नालाय हरला नोंस्रा थांदो जाबाय आं बुजिबाय दे सब बुजिबाय बानायसो सब राजनिति बानायसो बिदि फैसा रानै हरनांगौब्लाथ' आङो कारापसनसो खालामनांगोन जेराव फैसा बिनाय आरो होनाय कालचारखौनो आङो फोजोबनोसो नागिरदों नट कारापसन बरगयारि दिस इज कल्ड मेनेजमेन्ट नोंथाङा कारापसनखौ हारसिङै मारै फोजोबनो सानदों जेराव गासै हादोर नाङैनो आफाद हालामनिफ्राय लानानै खर'सिम कारापसन मुंनि भाइरासआ मन'ग्लाबनानै दङ नार्जारि नोंथांनि खुगायाव बे रावा समाया नोंथाङा दासिमबो फुल फ्लेजेड पलिटिशियान जानो हायाखै बरगयारि बे 3 बोसोराव नोंथाङा मा सोलोंखो मा एक्सपिरियेन्स मोनखो फैसा बिनाय आरो फैसा राननाया दानि पलिटिकेल लिडारफोरनि अक्सिजेनसो बरगयारि नोंथांनि सिथ्लायाव आखाइ फोलावफैनाय रायजो राजाफोरनि गावारि लुगैनायखौ जुदि नों सुफुंनो हायाब्ला साननानै लादो नोंथांनि पलिटिकेल केरियारा बेखिनियावनो जोब्बाय होननानै आं मा मावाखै आंबोथ' गोबां लामा दालां स्कुल बिल्डिं वाल बाउन्डारि मावबाय नाथाय नोंथांखौ सोर साबेसेया बाख्नायखो लामा दालां स्कुल कलेज लुना होनायनिख्रुइ दिनैनि राजखान्थियाव 500 राङासो बांसिन बेसेन बे 3 बोसोराव नोंथाङा बेखिनिखौनो सोलोंनो हायासै आंनि पलिटिकेल केरियारनि सायाव नोंथाङा मानि सिबां नांजादों ना नोंथांनि सार्थखौ आं सुफुंनानै होनो हायिनि थाखाय मानोना आं नोंथांनि लोगो आरो बेनो दिनैनि राजखान्थिनि थासारि बे थासारिजों गावखौनो खाबजा होनानै राजखान्थिनि खेलाखौ जुदि गेलेनो रोङाब्ला राजखान्थियाव थानायनि ओंथि गैया
फुटबल खेलाखौ गेलेनानै मा जानो जुदि गलकिपारानो गैयाब्ला नोंथाङा जेसेबांनो गावखौ सासे मोजां पलिटिकेल लिडार होननानै प्रुभ होनो नाजागोन एसेबांनो रायजो राजाफ्रा नोंखौ सासे रोंगौथि गैयै आनफिटेड लिडार होननानैसो रेकगनाइज खालामगोन आरो नोंथांनि बेलायाव दिनै बेनो जागासिनो दङ बे आं बुंनाय बाथ्रा नङा नोंथांनि फोरजाफ्रानो बुंनाय बाथ्रासो नार्जारी येस बरगयारी गिभ एन्ड टेक सोरनिफ्रायबा लानानै सोरनोबा होनाया कारापसन जानो हाया दिस इज कल्ड मेनेजमेन्ट आरो दिनैनि दिनाव जाय पलिटिशियाना बे फर्मुलाखौ बाहायनो रोङा बे पलिटिशियानानो गोबाव सम थावरिनो हाया This is the political order of new era. My need. Hey. सार बिथाङा जा बुंदो थार बाथ्राखौनो बुंदो फैसा बिनाय आरो फैसा राननाय दानि पलिटिकेल लिडारफोरनि दानि सिजेनसो बरगयारी सिजेनसो बरगयारी नट करप्शन बरगयारी दिस इज कल्ड मैनेजमेंट दिस इज कल्ड मैनेजमेंट यस बरगयारी गिव एंड टेक सोरनिफ्रायबा लानानै सोरनोबा होनाया कारापसन जानो हाया दिस इज कल्ड मैनेजमेंट दिस इज कल्ड मैनेजमेंट दिस इज कल्ड मैनेजमेंट खोली जुगाव भट बागानि जानानै लाब गैयालै फैबासो जागोन नामा आंनि मिजिंआ आद्रासो जागोन नामा आंनि थांखिया